थारैनो नों आंखौ मा जाहोननि थाखाय नागारलांखो सना? ना आं नोंखौ खुसियाव दोननो हायासै? ना आंनि अननाय होनाया माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा? आं माबाफोर गोरोन्थि मावफ्लांदोंबा आंखौथ' खनसे निमाहा होनो हायोमोन ना सना? नोंखौ आं दाबो गोसो गोथारै मोजां मोनो सना। बे बुहुमाव नोंनि अनगा रावबो गैया सना। दाबो नोंखौनो नेनानै दं सना। फैफिनदोना सना अननानै प्लिज। बे जिउआव नोंखौ मोनाब्ला आं रावखौबो लाया। नांगौबोला न'आवनो बुरैगलांगोन आं। नोंखौल' नांगौ आंनो बे जिउआव सना प्लिज। नों फैफिनदोना सना?